दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे नैबे लेखाखौ आं होगोन। दा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार माननीय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय जोंनि बिटिसिनि सीएम प्रमोद बर'निसिम डाइरेक्ट मोनसे लाइजाम। बे लाइजामाव मा लिरदों थख' थख'यै आं नोंथांमोननो फरायना होनो हानाय नङा। नोंथांमोना फरायनो गोसोब्ला मानगोनां प्रमोद बर' सार बिथांनियावनो बे लेखाखौ मोनगोन। बे लेखानि उद्देश्यआनो जाहैबाय, आं फंसे बाथ्रायावनो नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों। बे लेखानि मिनिंआनो जाहैबाय, जोंहा थांनाय समफोराव सरकाराव थानाय गोहोआव थानाय दैदेनगिरि राजनीतिक लिडारफोरा, जायफ्रा दिनै प्रमोद बर' सार बिथांनिफ्राय लानानै बिथांनि सेक्रेटारिसफोर, बिथांनि मावफारियाफोर, बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिसिनि पावारा जोंहा बांबाय। डिसि, एसपि अफिसार पस्टिं ट्रेन्सफार खालामनाय गासैबो जोंनि आखायावनो थाजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय नैबे लेखाखौ नोंथांमोना फरायब्ला बिथांमोननि बुंनाया खनसेयावनो फिनिश जाबाय, जोब्बाय। ट्रेन्सफार खालामनाय, पस्टिं खालामनाय, सोरखौबा होखारहरनाय, सोरखौबा लाबोनाय, जिथु बिथांमोना बुंदोंमोन, बे लेखाखौ मोजाङै फरायबा बिथांमोननि बुंनायनि उद्देश्य आरो मिजिङा बे डेटनिफ्राय फिनिश जाबाय। अब्ला नाय, नोंथांमोना बुंदोंमोन जे डिसिखौबो जों ट्रेन्सफार खालामनो हायो, माबाखौबो एसपिखौबो जों गोसो जाबा हेफाल खालामनो हायो। नाथाय नों सासे काउन्सिलनि अफिसारखौनो लाखिनो हानाय, लाबोनो हानाय, पस्टिं खालामनो हानाय, ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहोआ थानाय नङा। नैबे लेखानि उद्देश्यआ बेनो। बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंदों, बिथांमोननि कमिटमेन्टआ, रायजोनो बुंनाया नैबे लेखानि गेजेरजों जोब्बाय होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों।